Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायहरनाय थाबाय। दा नै आं जानो लादों थाइजौ, नै न'नि थाइजौ बियो माने मोनजोबद्रायाखै, एसे थाजा आरोना, बेबायदि गोखै गोखै जानो लुगैदों आङो। दा बानलुबो सिफ्लेनानै लाखादों आं नै, ओमफ्राय जानोसै। दासो उन्दुनानै सिखारदों, एकदम बोरैबा मोनदों उन्दुनानै सिखारबाथाय आला खाला मोनो, बेखायनो आं दा बानलु बोरदोन आरो मोनसे बानलु थिया ना मा होनो बेखौनो आङो सिफ्लेनानै लाबाय आरो। बङायावबो थांहां थांहांमोन, केनसेल जाबाय गोनो गोथोयैनो। दा माथो खालामबावनो, थाइजौखौनो जानोसै आं। बोथोरनि लोगोफोर, बोथोरनि जाजोबगोन आं बेखौ। बिराद गोखै जानो लुगैदों। गोखैखौ साबसिन मोनो आङो, खाजिखौ। 상대가 오는 방세 속에 짜증나 뭔가를 뭔가를 방세로 칼라지야 뭐가 그다음 다음에 뭔가 시기야 그럼 지금 상품 내가 뭔가 그럼 좀 상하다 근데 상품 나는 뭐야 그건 뭐가 나는 그다음 안돼 안돼 그거 고사리 नै आंना जबा गलाबा बारानिफ्राय बारा बारगासिनो दङ, नै गाहायनिफ्राय गोजौसिम नै बारसे बारनै बारजेनदोंमोन, ओमफ्राय बेनिफ्राय नै दा बुरजा बारनो हमबाय आरोना। ओइ दा आं थाइजौखौथ' जाखांबाय, जाखांनानै एसे खानाय खानस्रोबाय, ओमफ्राय बिहु फालि लाबाय। दा एसे बाहेरानि बार जानो थांनि, नोंसोरनोबो शेयार खालामलांफानोसै। मामि नोंबो थांगोन मा? हिमराजमोनाव थाबोआथ' नों? बियो डाबल बारदों, नै जि मोजां। दैज्लां मेसें बियो 12 मास बारो आरोना। नायदो लोगोफोर, नै आंना फिसा गार्डेना नै अन्थाव बाथाव, नायदो मोजाङै बारफुबा आङो मोजाङै शेयार खालामगोन लोगोफोर। जि मोजां बारदों, अरेन्ज कालार दं, येल्ल' दं, रेड दं, पिंक दंना, नै बारहांबाय आरोना, जि मोजां। बेनोसै आरो लोगोफोर, नै गायोब्लासो समायना रमायना बिबार मोनो, गायाब्लाथ' हादान्दा नङा होनबा? मामा मा बिबार बियो? जेनिया, गोसोआव लादो मादो मा बिबार? जेनिया बिबार। नोंसोर आंनि बिबार बागानाव हाबनानै आंनि बिबारखौ सिफायनाङा दे। आंनि बिबार बागानाव मा मा गाबनि बिबार दं खोन्थालाय? Pink, red, yellow, white, gैया, pink, दे मोनसे मोनसे खिन्था आंनो, मा मा कालार दं आंनि बिबार बागानाव, देलाय खिथा दे। red, yellow, pink. दांनानै खिथा दे। Yellow. ये ओइ खाथियाव दंथ', खाथियावबो दंथ', जेरावबो थां। अ बियो मा? Pink, red, pink. दे आरो मा मा कालार दंबावो? व्हाइट दं। ओमफ्राय मा मोनासै नागिरबाबो, आन्दायबायसो नामासै? आन्दायबाय ना नोंसोरो? दे मोनासै? मोनबैसे मोनखो नोंसोरो? बारबैसे खिथादो दे। 1, 2, 3, 4, 5
5टा कालार मोनबाय हा दे फैदो ओरै फैदो लासै ओंखारबोदो दे सानैबो बिदा आरो बिनानाव ना अनसायलु हिलिया नोंनि मा जायो हिलिया नोंनि मा जायो आब' जायोना आगै जायो हो आब' जायोना आगै जायो दे खिथा आगै अनसायलुखौ मा जायो हिलिया दादा होमबा नोंसोर सानैजों बिदा आरो बिनानाव ना मा सालाय खिथाखो लाजिदों दे मा डिस्ट्रिक्ट नोंनिया मा डिस्ट्रिक्ट नोंनिया मा डिस्ट्रिक्ट क'क्राझार ना बिजनि सरि क'क्राझार ना चिरां क'क्राझार ओमफ्राय नोंनियालाय चिरां ना क'क्राझार क'क्राझार बा मालाय दे ओरै नाहरदो दे अनसायलु फैदा एकदम बैथिं खुला बार मोनो नालाय बेयावनो बेरायनो होननानै फैबाय आरो जोंना फैदा फैदा लाजिलायो गथ'फ्रा लोगोफोर दा आं नै नोंसोरनो मोनसे खोथा खिन्थानो फैबाय एकदम खाथियावनो फैगासिनो दं आरोना एकदम नै दै जेब जाबाय अखा हाबाय नालाय थाबाय आरोना बियो फुरा जायगाया क्लिनसो आरो साफा फिल्ड बादि ओमफ्राय दा आं खिन्थानोसै नैबे दैखौ नुदोंना बे दैया नै खोलाहा ओरै बोहैलांनाय आरो बे साहानिफ्राय खोलाहा बोहैलांनाय ना बेयाव थाङा दे बेयाव थाङा नै खाथियाव फैनानै खिथाथारबाय आङो बैयाव मोनसे ब्रिज दङ बेयाव माने जेब्लायबो एसे दै थाबाय थायो आरो ओमफ्राय जेब्ला अखा हागोन ना होनब्लानो बैथिंथ' गौरां जाहैबाय बे गौरांनि दैया देरबाथाय ओरै फैयो आरोना बुसोमनानै ओरै फैयो बे फुरा ओरैजायहाय दै जाजोबो आरो फुरा एकदम दै जाजोबो ओमफ्राय जेब्ला दैया रानगोन ना अब्ला बेबायदि फिसा जागोन आरो बेनिफ्राय फिसासिन जागोन बे रानै नैबे दंग' बायदियाव बेनिफ्राय फिसासिन दै थाबावगोन आरोना बेयाव बिराद ना मोनो एकदम बे ओरै खोलाहा बोहैलांनाय ओइथिंजाय बेयावनो बिराद मोनो नाया माबायदि ना नांगौ बालाबोथिया फारसेनिफ्रायनो लानानै आरो नास्राय गोरि नास्राय निज्ला ना मावा फिथिख्रि खुसिया बिराद खुसिया फिसा थायो बे दैयाव बेयावनो गुरो जोङो गथ'खौ स्कुलाव दोनलांखांबाथाय गुरबाय आरोना बिमाया दसे ओमफ्राय दा बैथिं थांलाय फैलाय गारि नुदोंबो जानो हागौ नोंथांमोनहा बेनो ओरैजाय गौरां थाङो आरोना ओरैजाय गौरां थाङो जों ओमफ्राय नै बैथिं बै ब्रिजजों बारस'यो आरो जोंनिफ्राय खाथि जायो गौरां चल' फैदो थांसै जाबाय जों ना गुरग्राखौ नुबाय मा अनसायलु हिलि जों ना गुरग्राया बबे खिथालाय देलाय बेयावनो गुरो जों बेयावनो थांफिनगासिनो दङ जों दा बेयावनो बिराद ना जुग्रुबो आरोना बयबो एकदम जाय गथ'फोरखौ स्कुलाव दोनलांखांबाय एकदम फ्रि जाबायना होनबाना होबाय आरो ना जुग्रुबनाया लाबोगोन आं सानसे ना गुरनाय भिडिअ नोंथांमोननि थाखाय चल होबाय आरो आं ना वाव फैदो हागोन नोंसोरो बौगोन दे मोजाङै गाखो दे आर्मि साख्रि लानांगौ ना दे गाखो दे माथ' हमथानाङासो जाबाय दे जोंहा ओरैजाय लांदां जायगाथिं बेरायहैनानै नै जा बै हिलिनि लोगोनाव दसे फैबाय आरोना ओमफ्राय आं सिङाव हाबफैनो बादों मानो होनब्ला बिसोरनि बिमाया टिउसन सोलिगासिनो दङ दावरावसो जायो बेखायनो दसे बिसोरखौ बेयावनो लोगो हमहोनो थाखाय थाथ'बाय दा नोंसोर गेलेनो हासिगोन गेलेदो दे दसे दे गेलेदो मानो गेलेया जानांगौ फै हिमराज ओरै फैलाय हिमराज दा नै जोंहा स्टाडिस सोलिगासिनो दं मानो होनबा गाबोन बिहा फार्स्ट इउनिट टेस्ट जागोन बेखायनो दा नै नांथाबगासिनो दङ नांथाबाबाबो जाया दा फारसेथिं संदों फारसे नै डिउटि रुपसान्दा ना बियो नै आं एवनानै लाबाय ओमफ्राय दा संहरनोसै आरो ओमफ्राय लास्टावसो खिथानोसै फाइनाल लुक्सखौ दा नै फाइनाल लुक्स आंनि ओंख्रै
नै रां एरनि दे एसे हमग्रा माबा गैया दोनग्रा गैयाबाथाय जानला जायो दा बे रुपसान्दा नाखौ माजों संदों होनबा टमेट' आरो बेसरजों संनो सानदोंमोन ओमफ्राय दा टमेट' गैया खाथिनि दखानाव थांदोंमोन लायनो मोनासै ओमफ्राय आं बेखौ गोखै थाइजौ होनानै संबाय आरोना ओमफ्राय एकदम ग्राइन्डाराव होदों दानै मोनबाय ओमफ्राय खालामसै ओमफ्राय नैबे आग्लायनाय माखासे बेखौहाय दोननोसै ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौखि हालदैयानो नाङाखै होननानै ओमफ्राय माने खम जादों आरो नैबे खर' हालदैया एसे खम जादों आरो जेबो नंला ओंख्रिखौथ' साखिनानै खिन्थानाय जायासै माने एसे सिगाङावहाय आं साखिदोंमोन ओमफ्राय जाबाय माने मोजाङानो जादों टमेट' गैयाब्लाबो नोंथांमोनाबो थाइजौजों संनानै जानो हागोन टेस्टि जादों दा गोखैयाबो थिगैनो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय लाभ इउ अल